बे समाव बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनथाव थानाय आफा इसोरखौ हामबायनि। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि गोसो इसिंनिफ्राय फोरबोनि मुङाव गोजोननाय, अननाय आरो सिबिनाय, लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै मोनसे गोदान स्पेसियेल प्रग्राम लाबोदों, आउटडोर शुटिं खालामनाय जादों। थांनाय मोनायाव बारहुंखा बारनायनि जाहोनाव बेबायदि लाइट गैयैखाय आं बाहेरायाव बेबायदि शुटिं खालामदों। अननानै नोंथांमोना मोजां मोनगोन आं फोथायदों। लोगोसे बेयाव दिनैनि फोरमायनाया बेसो, आं मोनसे गसपेल मेथाइ सुजुदोंमोन। बेयो दिनै गुड फ्राइडेआव ओंखारनो गोनांमोन, नाथाय गोबां उसुबिदानि जाहोनाव, लकडाउन जाबाय, बेबायदिनो बन्द' जानायनि जाहोनाव रेकर्डिं खालामनाय जायासै। अब्लाबो नोंथांमोना आं बेखौनो गुसुङै खोनासंनो लाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ खोनासंदो। फार्स्ट पार्टआव दङ, मेथाइनि बाथ्राया जाहैबाय, गनायनि लामाखौ जोंनो हरबाय नोङो प्रभु, बेसेन गोसा जिउनि बासायनाय ओरैनो होबाय। मानोना इसोरा जोंखौ एसेग्राब अननायखायसो गावनि सासेल' फिसा हौवा प्रभु जिसु ख्रिस्ट'खौ नोंनि आरो आंनि थाखाय हरबाय। बेनिखायनो बे मेथाइखौ आं बेबायदि मेथाइ सुजुदोंमोन। नोंथांमोना बिदिबा खोनासंदो, करासखौ खोनासंनो हासिगोन। गनायनि लामाखौ जोंनो हरबाय नोङो फोरबु, बेसेन गोसा जिउनि बासायनाय सुबुंनो ओरैनो होबाय। गनायनि लामाखौ जोंनो हरबाय नोङो फोरबु, बेसेन गोसा जिउनि बासायनाय सुबुंनो ओरैनो होबाय। जों जेब्ला नायो अब्लानो फोरबु जिसुनि अहेबाव सुजानाय जंनि बोहैनाय बे दुंब्रुद थैजोंसो नोंथांनि आरो आंनि फाफा सुख'जादों। फोरबु जिसुनि खर'आव गानहोजानाय सुनि थफिनि बोहैनाय दुंब्रुद थैजोंसो नोंथांनि आरो आंनि फाफफोरा सुस्रांजादों। बेनिखायनो जों बे इसोरखौ जों बाख्नायो। नोंखौ आंखौ इसोरा अननायखायसो, बेखिनि अननायखौ जों मोननायखायसो दिनै आंनि थाखाय फोरबुआ फाफखौ बानस'बाय। बेनिखायनो जननि 3 बालाब 16 सिरियाव बेबायदि बुंदों, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बे गावनि सासेल' फिसा हौवा फोरबु जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि थाखाय ओरैनो हरबाय, नङा होमबा? बेनिखायनो जों बे इसोरखौ बाख्नायाबा जों बे समाव सोरखौ बाख्नायो, नङा होमबा? नोंनि अहेबनि जंजों सुजानाय थैनि बोहैनाया सुबुंनि फाफखौ सुस्रालांबाय। दिनै नोंनि खर'नि गानहोजानाय सुनि थफिया सोरगोनि थाखाय मुखुद आंनो गानहोबाय। गनायनि लामाखौ जोंनो हरबाय नोङो फोरबु, बेसेन गोसा जिउनि बासायनाय सुबुंनो ओरैनो होबाय। थारैनो इसोरा जोंखौ अननायखायसो जों बेखिनि मोजां समखौ मोननो हाबाय, बे मोजां बोथोरखौ जों मोननो हाबाय। बेनिखायनो दिनैहाय जों साननानै जुदि फोरबोआ नोंखौ आंखौ बिसार खालामो, दिनैहाय जिसुआ नोंखौ आंखौ बिसार खालामनो संसाराव फैयाखै होनदों। मा होननानै बुंदों बाइबेल सिरियाव, जननि 3 बालाब 17 सिरियाव? मानोना इसोरा गावनि फिसाज्लाखौ संसाराव मानसिखौ बिसार खालामनो थिनहराखै, नाथाय गावनि फिसाज्लाजों मानसिफ्रा फाफनिफ्राय बासायजाथों होननानैसो थिनहरदों। दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोनथोंसै।